खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनै नैथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थि। पाकिस्तानाव अपारेशन सिन्दुर, भारतआ पेहेलगाम जाथायनि खिथेर लाबाय। पाकिस्ताना आखाइ दैखांबाय। क'क्राझार रेल स्टेशनाव आरोबाव माखासे एक्सप्रेस रेल लाखिगोन। त्रिपुरानि सासे लाइमोना गुवाहाटीआव गावनि मोजां मोननायखौ देगारजों गाग्लोबनायनि उनाव बिमाखौ बुथारदों। गसाइगावआव 10 लाख रां दाबिनायनि दायाव साथाम हमजादों। कसुगाव ओनसोलाव मेलेरिया गाज्रि गोहोम। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दिनै पन्चायत बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट लानाया सोलिगासिनो। आफां आरो गेजेर आसामनि मोन 13 जिल्लायाव दिनै नैथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थि खुंदों। दिनै फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायदों नैथि खोलोब पन्चायत बिसायख'थिनि भट आजावनाया आरो बे हाबाफारिया बेलासिनि 4:30 रिंगासिम सोलिगोन। दिनै नैथि खोलोबाव बिसायख'थि खुंनाय जिल्लाफोरा जादों धुबरी, साउथ सालमारा आरो मानकासार, गलपारा, बङाइगाव, बरपेटा, बजालि, नलबारि, कामरुप आरो कामरुप मेट्र', हजाइ, नगाव, मरिगाव आरो दरं। मोन 13 जिल्लानि गासै 12,130 भट मिरुफोराव दिनै भट आजावनाया सोलिगासिनो। मिन्थिनो हानाय बायदिबा पन्चायत बिसायख'थिनि नैथि खोलोबाव गासै 91,36,127 भटारफोरा भट होगोन। बेनिनो 46,30,924 साया हौवा भटार्स, 44,99,952 साया आइजो भटार आरो 251 साया थामथि आथोननि भटारफोर। मख'नो गोनांदि दिनै खुंनाय बिसायख'थिनि बबेबा भट मिरुआव माबाफोर जेंना नुजायोब्ला एबा भट लाफिननांगौ जायोब्ला फैगौ 9 मे खालि भट लाफिननाय जागोन। सोरांनायजों लोगोसे दावहानि खौरां। पाकिस्तानाव अपारेशन सिन्दुर, पेहेलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथायनि खिथेर लाना भारतारि रौनियाया पाकिस्तानाव अपारेशन सिन्दुर बानजायदों। भारतआ दिनै मक ड्रिल खालामगोन होनना साननानै गोदो उन्दुना थानायनि गेजेरावनो भारतआ पाकिस्तानाव हरखाब एयार स्ट्राइक खालामदों। भारतारि रौनियाया दिनै हर गेजेराव पाकिस्तान आरो पाकिस्तान अकुपाइड काश्मीरनि गुबुन थावनियाव एयार स्ट्राइक खालामदों। मख'नो गोनांदि भारतआ दिनै हादरनाङै 244 थावनियाव मक ड्रिल खालामनो फोसावदोंमोन। बेनि गेजेरावनो भारतआ अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पेहेलगाम गाग्लोबनायनि खिथेरबो लायो। मिन्थिनो हानाय बायदिबा भारतारि रौनियाया मंगलबारखालि हर गेजेराव पाकिस्तान आरो POKनि गुबुन मोन 9 थावनियाव अख्रांनिफ्राय गाग्लोबो। बे अपारेशननि मुंखौ अपारेशन सिन्दुर दोन्दों भारतारि रौनियाया। बबेखानि POKनि गुबुन मोन 9 उदखारि केम्पआव गाग्लोबनाय बे अपारेशनखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ हरसे थानानै गावनो नोजोर होदोंमोन आरो रियेल टाइम्सखौ आपडेट लादोंमोन। रैखाथि मन्त्रालयआ रोखा खालामनाय बायदिबा अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों बाहालपुरनि जैश-इ-मोहाम्मद आरो लश्कार-इ-तैयबानि गाहाय केम्पजों लोगोसेनो गुबुन मोन 9 उदखारिनि थावनिफोरखौ थेर-बेथेर खालामनाय जायो। बबेखानि बे अपारेशनाव पाकिस्तानाव थानाय गोबांसा उदखारिफोरा जिउ गोमानायजों लोगोसेनो गेदेर खहा जायो होननानैबो भारतनि मेडिया हाउसफोरा दाबि खालामदों। नोजोर होनो गोनांदि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै भारतआ पाकिस्ताननि हेंथायै खालामनाय बे अपारेशनखौ बुहुमनि मोनसेबो हादरा सोंखारियाखै। बरंस इजराइलआ थोंजोङै भारतखौ मदद खालामदों। रिपर्ट बायदिबा भारतनि आकाश डिफेन्स सिस्टेमआ पाकिस्ताननि JF-17 एयारजेटखौ गावख्लायदों। JF-17 एयारजेटआ गाहायै चीन हादरनि। जम्मु काश्मीरनि पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि खिथेर लाबाय भारतआ। अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों भारतआ मंगलबारखालि हराव पाकिस्तान आरो POKनि मोन 9 थावनियाव एयार स्ट्राइक खालामनानै पेहेलगाम जाथायनि खिथेर लायो। बेजों लोगोसेनो भारत-पाकिस्ताननि दावहानि साइरेन गाबो। नाथाय दावहानि सिगांनो पाकिस्ताना आखाइ दैखाङो। भारतआ गाग्लोबनायनि उनाव पाकिस्ताना थोर मावदों। अपारेशन सिन्दुरजों लश्कार-इ-तैयबा आरो
जैश-इ-मोहम्मदनि केम्पखौ थेर-बेथेर खालामनायनि उनाव पाकिस्ताननि गारां आरो देंखोआ सोलायदों। पाकिस्ताना भारतजों दावहा नाङा होननानै खौरां बिजोङाव फोसावदों पाकिस्ताननि रैखाथि मन्थ्रि खाजा आसिफआ। मख'नो गोनांदि भारतारि रौनियाया थांनाय हर गेजेराव अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पाकिस्तानाव थानाय गुबुन गुबुन मोन 9 थावनियाव उदखारिफोरनि बिथायाव गाग्लोबदों। नाथाय भारतआ पाकिस्ताननि मोनसेबो रौनिया हानजा आरो रैखाथि फसंथाननि सायाव नोजोर होआखै आरो गाग्लोबाखै। बेनिखायनो उदखारिनि सायाव गाग्लोबनायखौ लानानै दावराव-दावसि जानांगौ गैया होननानैबो भारतारि रौनियानि बिथिंनिफ्राय रोखायै बुंदों। क'क्राझार रेल स्टेशनाव आरोबाव माखासे एक्सप्रेस रेल लाखिनाय, क'क्राझाराव फुट ब्रिज बानायनाय आरो कालभार्ट बानायनायनि दाबिजों मंगलबारखालि एनएफ रेलवेनि आलिपुरदुवार डिभिजननि डिभिजनेल रेलवे मेनेजारजों सावरायो लरेन्स इस्लारिया। रिपर्ट बायदिबा बे सावरायनायाव एमएलए लरेन्स इस्लारिया क'क्राझार रेल स्टेशनाव अवध असम एक्सप्रेस, सराइघाट एक्सप्रेस, केपिटेल एक्सप्रेस आरो लहित एक्सप्रेस रेलगारिनि स्टपेज होनो दाबि खालामो। बेनि अनगायैबो क'क्राझार रेल स्टेशननि सोनाबहा थानाय लेभेल क्रसिंआव फुटब्रिज बानायनो थाखायबो दाबि खालामो। मानोना स्कुल कलेजनि फरायसाफोरजों लोगोसेनो जायगानि सुबुंफोरा बे लेभेल क्रसिंआव खैफोदनि गेजेरजों बारस'यो। क'क्राझार हनुमान मन्दिरनि साखाथियाव रेलवेनि हिउम पाइपआ फिसा जानायलाय रेल लाइननि साहाथिं थानाय शान्ति नगर, रुपति नगर, सुभाषपल्ली, बिधानपल्ली बायदि ओनसोलफोरा मोनफ्रोम दैज्लां बोथोराव लोमसावना दैबाना जाहैयो। बेनिखायनो बे थावनियाव कालभार्ट बानायनो दाबि दैखाङो लरेन्स इस्लारिया। मख'नो गोनांदि लरेन्स इस्लारिनि दाबिखौ मान होनानै आलिपुरदुवार डिभिजननि डिभिजनेल रेलवे मेनेजारआ 7 मे बुधबार एबा दिनै बे थावनियाव इन्जिनियारनि मोनसे टीमखौ जरिब एबा सार्भ खालामनो दैथायहरनो बाथ्रा होयो। दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय अरुणोदय भटनि खृष्टान बस्तियाव खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथाय। मिन्थिनो हानाय बायदिबा बस्तिनि प्रेरणा गार्लस पिजिआव सासे दुथां लाइमोना गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ देगारजों सुनानै बिनि बिमाखौ खास्रि-बिस्रि बुथारदों। मख'नो गोनांदि 20 बोसोरनि अभिमन्यु देबनाथआ पिजिआव हाबफैनायनि उनाव खाबु लाना बे दायखौ मावदोंमोन। सानैनि गेजेराव मोजां मोनज्लायनायखौ लाना दावराव-दावसि सोमजिनायनि जाहोनावनो बे जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। लोगोसेनो दावराव-दावसि जानाय समाव पिजिनि बिगुमा आरो प्रियान्जलिनि बिमा सुबर्णा दास चौधुरीआबो जाथायसालियावनो दंमोन। बबेखानि दावरावनि गेजेरावनो अभिमन्युआ देगारजों सुनायाव प्रियान्जलिनि बिमाया जायगायावनो थैनांगौ जायो आरो गावबो गुबुन गंसे देगारजों सुजायो। बेनि उनाव गोब्राब हालोदाव जोखोम जानाय प्रियान्जलि आरो दायनिगिरिखौ दासान्दि फाहामथाय होनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। दिसपुर पुलिसआ थि समाव नुजाथि हैनानै दायनिगिरि अभिमन्युखौ खानायजों लोगोसेनो गाग्लोबनायाव बाहायनाय देगारखौ जब्द खालामनो हायो। बेनि अनगायैबो सिआइडि आरो फरेन्सिक साइन्स लेबरेटरिनि हानजाया नायबिजिरनायनि थाखाय जाथायसालियाव नुजाथि हैनाय जाबाय। एसडिपिअ हिरेन कुमार डेकानि दैदेननायाव पुलिसनि मोनसे जर'खा हानजाया हमदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव एसडिपिअ हिरेन कुमार डेकानि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया 10 लाख रां दाबिनायनि दायाव 3 दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। रां दाबिनानै हमजानाय दायनिगिरिखौ फारियै अभिजित चक्रवर्ती, उद्दान चक्रवर्ती आरो सौरभ राय होननानै सिनायथिनो हादों पुलिसआ। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय कसुगाव ओनसोलनि रायजो-राजाया मेलेरिया लोमजानाय सहायनांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिबा दासिमाव 2 सुबुंनि जिउ खहा जाबाय मेलेरियानि गाग्लोबनायजों। कसुगाव ओनसोलनि गोबां गामि फारियै कुसुमबिल, नवीन नगर, आली नगर, रायमना आरो देमदेमा गामिफोरा मेलेरियानि गाज्रि गोहोमा जायगानि रायजोफोरखौ जोबोर दुखु सैहोदों। अदेबानि कसुगावनि सिभिल हस्पिटाला आथिखालाव जोबोर गोख्रों राहा लानानै मेलेरियानि हेंथायै जुजिदों आरो बेनि राहाखौ लादों होननानै सुलुङाव फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।